फिन आरोबाव दिनै गोबां रायजो राजाफोरा बिजेपिआव जयेन जाफैबावदों बबे ओनसोलनिफ्राय आरो बबे पार्टिनिफ्राय साबेसेया जयेन दिनै टटेल 45 जन 45 बिथांमोना दावलिगुरि गामिनि दावलिगुरि गामि माने दावलिगुरि प्राइमारिनि सिङाव थानाय जिखुनु जाया बिसोरो इन्टेलेक्सुवेल बिथांमोना बुद्धिजीबिफोर बिथांमोना बिपिआवनो गोदोनिफ्रायनो बर होबोबाय थाग्रा बिथांमोना दिनै फैनानै जयनिं जाफैदों आरो माखासे गासै 45आव खाग्राबारि गामिनि सा खाग्राबारि गामिनि 13 जन जाफैदों बिथांमोनाबो गामिनि गोरा बिथांमोना बर होग्रा साननो हनो गोरोंजोब बिथांमोना दिनैहाय फैदों गासिबो फैजोबाखैबो एफा एफा फैगासिनो दं दालगारि सिङाव थानाय गामिखौ आं बारा गोसोआव गैला थुरिबारि ओनसोलनिफ्राय फैदों बिथांमोना दिनैहाय गोबां बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै जयनिं जादों दानिल' नङा आङो 6-7 दिननिफ्रायनो बिथांमोनजों रायज्लायबाय थाखादों नोंथांमोननि सिगाङावबो बुंखादों आं कन्टेक्टआव दंबाय थायो गोबां मानसिया होननानै टाइम मोननायखाय आं सिगाङाव लानो हायाखैमोन आं सानदोंमोन खेबसेनो गिदिर लानो नाथाय समा मिलायलायिखाय दिनैहाय बिथांमोनखौ लेंहरग्रोनानै लानाय जाबाय बिथांमोना फुरा आंनि जानानै ओंखारसिगोन होननानै खोथा होलांबाय आं बेखौनो सोंदों राजनितियाव एखमबा थांनानै उल्था थांफिननानै उल्था बिबुंथि होयोना बेफोरखौबो आं सोंजोबखादों आं रावखौबो जबरदस्ति खालामा नोंथांमोना खिन्थु सोरनिबा राजनितिक नेतानि बुजायनायाव थांलाय फैलाय बिदिनो मिडियायाव बुंनायखौ आं मोजां मोना जाहाथे नोंथांमोना बेखौ दाखालाम बिथांमोना फुरा खोथा होदों जों बिदि नङा जोङो सारजोंनो मावनो होननानै जों ओंखारबोखाबाय आरो बावखौनो थांफिननायनि प्रश्न गैया जिहेतु बड'लेण्ड समाजआव दासिमबो गोदान केन्डिडेटनि खुनु थिरांथा जायाखै ओंखायनो जों सारखौबो गोदोनि सिगाङावनो बर होनानै देरहासार खालामखानाय ओंखायनो फिन सारजोंनो थांफिननानै जोङो मावनो होननानै बिथांमोना फैदों दिनैहाय आं मिजिंथिदों दा मोनफ्रोमबो पार्टियानो बड'लेण्ड समाज हिसाबै बोलायनाया सोलिबाय थादों मानसि बुथुमलायनाया सोलिबाय थादों बेनिखायनो आंबो दानि बे गावआ रायजोनि समाजनि मोजां खामानि मावनो थाखाय आङो देरहानायनि खाथिराव दिनैहाय जयनिंखौ लाबाय थानाय जादों बेनो